मडार्न कलेज होनो आरोना गाइस आं देखायखाबाय आरोना गाइस बैयो बै नुहुरनाया गर्ल्स आरोना अनलि गर्ल्सनिल' आरोना इयो गाइस माने गर्ल्स हस्टेलल' आरोना बयस गैया आरोना गाइस हेलो गाइस वेलकम बैक टू onnanwi ब्लॉग जों दायो मडार्न कलेजाव देखायनि एसे गोबावसिम लाना फैया नायनि एसे स' गाइस नैबेनो आरोना मडार्न कलेजा दासो हांबाय खैला मैला मडार्न कलेज आरोना इयो गाइस हाबायानो आरोना गाइस नै फै नै गाइस नायलांबाय था देखायबाय थागोन आं गाइस र' वालाबो हाजोब्बाय नै गाइस ओरैनो ओइ गेट आरोना नै देखायगासिनो दं र' नैबेनो हाहांबाय आरो हाहांबाय जागायजेनबाय नै हांबाय आरो नै ओमफ्राय जोङो बे गोजौ गाखोनानै नायनोसै आरोना नै बे गोजौआवहाय एसे मोजां नुयो खोमा नाय जों गाखोनोसै आरोना जों नै जों गाखोनोसै जोङो स्टेपजोंहाय वाव नायनोसै दिनै फार्स्ट टाइम आरो ओरै दं नै दसमोन दङ नै गाखोसिनोसै गाखोबाय वाव गाइस बेनो आरोना नै मडार्न कलेजा हाहांबायानो हस्टेल गर्ल्स हस्टेलखौ खोन्थाहरनि आं र' गाइस नै बेनो आरोना गाइस गर्ल्स माबाया हस्टेला अनलि गर्ल्सफोरनिल' आरोना इयो गाइस नैबेनो आरोना गाइस नै आं खोन्थाहरनि जुम बोनानै नैबेनो आरोना नैबे मानसि गाखोनायानो नैबे गर्ल्स हस्टेल आरोना नैबेबो मोनसे बयसफोरनि गैया आरोना अनलि गर्ल्सनिल' बेनो आरोना नै गाइस लोगोफोर नै जोङो दायो एसे आं बैजों थांबावनोसै आरोना गाइस एकदम माने गोबावसिम आरोना मडार्न कलेज होनो आरोना गाइस आं देखायखाबाय आरोना गाइस बैयो बै नुहुरनाया गर्ल्स आरोना अनलि गर्ल्सनिल' आरोना इयो गाइस माने गर्ल्स हस्टेलल' आरोना बयस गैया आरोना गाइस ओमफ्राय आंजोंहाय पार्टनारफोर दङ बिदा जानायमोन बिजों फैदों आरोना गाइस आं बेरायनो नै गाइस गोजौआव गाखोदों आरोना जों नै गाइस नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ गाइस देखायबावगोन आं बै साइडजों देखायबावगोन नायलांबाय थाबानो ना स' गाइस दे स्टार्ट होनबा थांनोसै आरोना गाइस नै जों थांफिनसै नायखांबाय आरोना आंजों दस नै बिदा जानायमोन दं आरोना नै गाइस आंजों नै साब्रै दंबावो आरोना गाइस नै सासे फैदों आरोना खानाया गोजा लागायबायलै गाइस खानाया नै गोजा मैया लागायदों आं ओमफ्राय दादायाव एसे लावबाय आरोना हनांगौ ini partnerफ्रा फैगासिनो नोंसिमोनजों थांसै आरोना गाइस नै नुबानो नै बाब्रावल' नाया है खोबथेजोब्बायलै माबाया नायानो